Hello friends, Borebai, Bodo Job Info, official YouTube channel da finally Assam Police Admit release जाबाय दा गोबाव समनिफ्राय नेबाय थादोंमोन Assam Police Admit डाउनलोड खालामनो दा फाइनाली माखासे चेन्ज जादों 19 नोंथांमोना मोनदों सेप्टेम्बर बेयाव क्लिक खालाम एडमिटआव आरो बे एडमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना ओरैबायदि माखासे मोनदों डिटेल्सखौहाय नैबे पोस्टआव दङ डाइरेक्ट डाउनलोड अप्शनाव नोंथांमोना क्लिक खालाम So बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ ओपन जागोन दा मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ बेयाव मोनगोन So बेखायनो अप्शन दङ एप्लाइ खालामनाय टाइमाव होनाय फन नाम्बार नङाबा एप्लिकेसन आइडिखौ होदो बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामनांगौ आरो मोनाबा नैबे नाम्बारा बेयाव नोंथांमोना कल खालाम 10टानिफ्राय 5टासिम थागोन बे टाइमाव एडमिट मोनाबा नोंथांमोना कल खालामनानै गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन दा जों फन नाम्बारखौ बेयाव होबाय जाय फन नाम्बारा रेजिस्टार दंमोन बेनिफ्राय बार्थडेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालाम बेबादि नोंथांमोना इयारखौ होनांगोन गाव गावनिखौ होदो जेरै एप्लाइ खालामनायाव दङमोन बेखौनो होनांगोन नङाबा मोननाय नङा अके स' जों होबाय देन बेनिफ्राय मा खालामनांगोन नोंथांमोना लगइन अप्शन दङना नैबे लगइनआव क्लिक खालामदो दा बे लगइनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे प्रसेस दङ नैबेबादि मोनगोन नोंनि नाम ओंखारगोन ओमफ्राय मा दङ डाउनलड दङ स' बे डाउनलडआव खनसे क्लिक खालामनांगोन आरो बे डाउनलडआव क्लिक खालामनाय लोगो लोगोसो नोंथांमोना मा मोनगोन बेनो जाबाय PDF फाइल मोनगोन आरो बे PDF फाइलावनो गासैबो डिटेल्सआ नोंथांमोननिया दङ अके दा जोङो PDFखौ नायबाय बेबादि स' बिनिफ्राय बेयाव माखासे पइन्ट्स दङ बेयावनो मा पस्टनि सायाव एडमिटआ होखो जेरै APRO दङ कनस्टेबल दङ बेनिफ्राय मेसेन्जार दङ ड्राइभार दङ ABUB कनस्टेबल दङ बोटमेन दङ गोबांथार दङ बेखौ नोंथांमोना मिथिखासिगोन थ' बेखौ नोंथांमोना नायदो अके 1 2 3 4 5 6 7 सिम नोंथांमोना मोनदों दा बे थांबाय स' बिनिफ्राय फैबाय दायो डिटेल्सआ दा जोङो पार्सनेल डिटेल्सखौ नायबाय बेयाव नोंनि फट' थागोन साइन थागोन आरो फट' साइन गैयाबा टेनसन गैया नोंथांमोना पासपोर्ट फट' लांफाखागोन नालाय गासिबो डिटेल्सआ थाबाय स' बेनिफ्राय एग्जाम बिनु डिटेल्स होनदों एग्जाम नङा बेयो एक्चुअलि फिजिकेल टेस्टसो आन्दायनाङा जास्ट बे जाबाय फिजिकेल टेस्टखौनो एग्जाम होनो नालाय स' बेखायनो जों बेखौ मोनथिबाय जेबो गोनो गोथो दाजा डेट थाबाय स' बेनिफ्राय मा पस्टआव नोंथाङा एप्लाइ खालामदों बेयाव मोनब्रै खालामदों बियो ABUB कनस्टेबल बेनिफ्राय कनस्टेबल नोंथांमोना मोनदों APRO मोनदों स' बेनिफ्राय ड्राइभार मोनदों दा गाइडलाइन्सखौ नोंथांमोना फल' खालामथारनांगोन स' गाइडलाइन्सआ फल' खालामनांगोन एडमिट कार्डआ बेखौ लांफाथारनांगोन नोंथांमोना फार्स्टआवनो बेनिफ्राय ID प्रुफ आधार कार्ड पेन कार्ड नङाबा जिखुनु जाया ID प्रुफ लांफानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना गासैबो स्टेजआवनो एटेन्ड खालामनांगोन नङाबा एबसेन्ट जागोन जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जायो गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफादो बेनिफ्राय सेल्फ एटेस्टेड नोंथांमोना होनांगोन अके जेब्ला फिजिकेल टेस्टआ जायो स' बेखायनो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनांगोन नोंथांमोना अब्लासो एक्सेप्ट जागोन थ' बे थांबाय आरो भेरिफाइ जागोन नोंथांमोना स' बेनिफ्राय गासैबो नोंथांमोना डकुमेन्ट्सआव सेल्फ एटेस्टेड होथार आरो फट' कपिस लांफाजोब जेरै हमना ला जास्ट एग्जाम्पल एज प्रुफनि थाखाय एडमिट कार्ड नङाबा नोंथांमोननि बार्थ सार्टिफिकेट नङाबा जायखिजाया डेट अफ बार्थ थानाय बेखौ नांगोन होनना बुंदों बेनिफ्राय मार्कशीट आरो फार्स्ट सार्टिफिकेट HSLC निफ्राय जागायनानै जि दङ नोंथांमोना पस्ट वाइज एप्लाइ खालामदों बेखौ लांफाजोब दा एग्जाम्पल AB कनस्टेबल खालामदोंबा AB आव क्लास 10 जागोन आरो जुदि UB खालामदोंबा क्लास 10 खौ होसे होनानै नोंथांमोना HS खौ होनांगोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना नांगोन NDFB नोंथांमोनाबो सार्टिफिकेट नांथारगोन बेयाव लिरनाय दङ मानोना फिजिकेल टेस्टआ नोंथांमोनाबो जाफासिगोन बिथांमोनजोंनो फ्रेशजोंहाय स' बेयाव दङ जास्ट नोंथांमोननि डेटआ आलदा जानो हागौ नाथाय एडमिट कार्डआ होबाय नोंथांमोनाबो चेक खालामदो स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ बेयाव बिदों दा बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोंथांमोना भेलिडिटि गोनांखौ लाबानो जाबाय अब्लासो एक्सेप्ट जागोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटआ बेखौबो नांथारगोन अफलाइन जा अनलाइन जा बेखौ नांगोन आं डाइरेक्ट जेनेरेल खोन्थाबाय गासैबो नंखाय डकुमेन्ट्स होयोबा जुदि हमजायोबा नोंथांमोना माखासे आयेननि राहा लानाय जाजागोन बेखौ जों मिथिखायो आसाम पुलिसाव दा बे थांबाय स' बेखायनो बेयाव माखासे गाइडलाइन्स दं नोंथांमोननि फरायनाय सार्टिफिकेट गासैबो अरिजिनेल लां स्पर्ट्सनि जा BDP मेम्बार जा जि दङ नोंथांमोना बेयाव होनायखौ फल' खालामनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन आरो दा मोनथिबाय दा फाइनालि एडमिट मोनबाय नोंथांमोननि रिलिया 3 अक्ट'बरनिफ्राय जागायसिगोन नालाय दा जायखिजाया मोजां होदो नोंथांमोना फिजिकेल टेस्ट थ' बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय बड' जब इनफो फेमिलि मेम्बार्सफोरनिसिम जाहाथे नोंथांमोना आसाम पुलिसाव साख्रि मोनो आरो कमान्ड' लेभेलाव जेब्ला एडमिट फैगोन SI लेभेलाव फैगोन नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन